दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे सान सिगांनिफ्रायनो फोसावखानाय बादियै मैया बिल्डिं ए वाइब्रेंट बड' कमिउनिटी बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रि बिथांनि फिलसफि आइडियोलॉजी बेखौ बिथा खालामनानै जे मैया रड मार्च हाबाफारि लादोंमोन आरो बियो सक्सेसफुली मैयानि गेजेराव जेरावबो मोजाङैनो मोजां बारलांदों। दा बे हाबाफारि जानायनि उनाव BTC नि सासे MCLA आइजो बिथाङा जे मोनसे फेसबुक पस्टनि गेजेरजों बुंदों बियो थारैनो जोंनि हारिनि थाखाय लाजिनांथाव आरो बियो जोंनि थाखाय सोंखारिथाव। दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गेदेर थांखि बा मोनसे बृहत्तर मोनसे अबजेक्टिभखौ लानानै बे हाबाफारिखौ खालामदों। एबसुनि बारग' दैदेनगिरि, एबसुनि आथिखालनि मावथिफोर आरो ओनसोलनि सांग्रां नोगोरारिफोरखौ लानानै बे रेलिखौ खालामदों, जायजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे माखासे होलांनाय जे बानबुंथाइफोर बे बाथ्राफोरखौ लानानै मैया जे हाबाफारिखौ खालामदों, थां आरो थांनानै थानो हो, बड'स अफ दा वर्ल्ड इउनाइट, जै बर' हारिनि जै, बे बाथ्राखौ लानानै बा बेबायदि मोनसे माने बाथ्रानि गेजेरजों मैया रेलिखौ मोजाङै मोजां खालामदों। दा बेनि सायाव बे बिथांनि बे बाथ्रा बुंनाया बिथा गैया होननानै जों बुंनो सानो आरो बिथांखौ जों सोंखारियो। जानो हागौ बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमोन्दै एबा बर' बा एबसुनि हिस्ट्रिकेल बेकग्राउन्डखौ बिथाङा मोजाङै बुजिया जानो हागौ होननानै आं सानो पार्सनेलि।